एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ लामा लाहाङो बेबायदि समाव जोङो जाहाथे धोरोमनि गेजेरजों ध्याननि गेजेरजों इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों समाज बिर'धि खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो मोननैसे बेबायदि हाबाफारि मावनानै जोंनि समाजखौ जोंनि बाथौआरि रायजो राजाफोरखौ बा जोंनि सुबुं माहारिखौनो जोङो फोसाबनायनि लामायाव आवगायलांदों। भेरगाव जिल्ला माइनाव आरो लाइमोन आफादनि खुंगा सेथि माइनाव आरो लाइमोन सावराय जथुमाया दिनै थुंगेबाय। भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि जथायै खुंथाय खुंगा सेथि बोसोरारि माइनाव सावरायमा आरो लाइमोन सावरायमा जथुमाखौ खैराबारि बाथौ गौथुमनि बानजायनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खैराबारि बियाब बाथौ थानसालियाव दिनै थुंगेबाय। दिनैनि खुंगा सेथि सावराय जथुमानि गेवलां सावराय मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो सावराय मेलाव आथिखाल मुगायाव लाइमोनफोरनि आगान आयदानि सायाव सावराय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो लुहां खुंगुर दैमारि। उदालगुरि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बोसोनगिरि राजेन बर'आ खौरांनि गेजेरजों मा बिबुंथि होदों फै जों मिथिनानै लानि। दिनै भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि लाइमोन आरो माइनाव आफादनि सावरायमा मेल बियो मैयानिफ्राय दिनै गेवलां सावरायमेल जादों। गमामायैनो जोङो लाइमोन आफादनि सासे बोसोनगिरि हिसाबै जोङो बे लाइमोन सावरायमेलाव बेखौनो सावरायजों दिनै जिथुनिखि एन्टि ससियेल एक्टिभिटिस जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोजावनानै दं बिथांमोनखौ जों खावलायो जे सानफ्रोमबो धोरोमनि लामाजों थाबायनांगौ। धोरोमनि लामाजों थाबायोब्ला जोङो जिथुनिखि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर बेफोरखौ जोङो लासैनो गारनो हागोन आरो समाजाव गोजोन थासारिया फैगोन बेखौ जों खावलायो धोरोम आफादनि जानानै। आरो बेखौ आखरे आखरे पालन खालामलांनो थाखायबो जोंहा मैया जिथुनिखि सिबियारि मेल जादोंमोन बेवहाय मोननैसो थांखि लानाय जादों। जिहेथु जोङो टिन एज जायखौ माने 9, 10, 11 क्लासफोराव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं सासे फोरोंगिरि हिसाबै जों नोजोर बोदों दिनैनि थारिखआव माने गुरु सिबियै माने फोरोंगिरिखौ मानियै बिमा बिफाखौ मानियै आरो समाजनि मोजां आसार खान्थिफोरखौ मानियै बेबायदि जोंनि गेजेराव उग्र लाइमोनफोर ओंखारदों। गतिके बेखौ फोसाबनांगौब्ला जोङो धोरोमनि गेजेरजोंनो थांनांगोन। जोङो बै लाइमोनफोरखौ लानानै जोङो मा होनो धोरोमारि ट्रेनिं धोरोमनि मोनसे स्पिरिचुवेल नलेज डेभेलपमेन्टनि थाखाय खोथा जों साननाय जादों। गतिके फैबाय थानाय समफोराव जोङो गरम बन्दयाव जोंनि जिमानखिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ माने टिन एजनि जाय समाव जोङो आवसेरिया जालांनो नागिरो बा ड्राग्स एडिक्टेड जालांनो नागिरो एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ लामा लाहाङो बेबायदि समाव जोङो जाहाथे धोरोमनि गेजेरजों बेबायदि मोनसे ट्रेनिं होनानै जोङो ध्याननि गेजेरजों इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों समाज बिर'धि खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो मोननैसे बेबायदि हाबाफारि मावनानै जोंनि समाजखौ जोंनि बाथौआरि रायजो राजाफोरखौ बा जोंनि सुबुं माहारिखौनो जोङो फोसाबनायनि लामायाव आवगायलांदों। आरो आं लाइमोन बिथांमोनहा जोंनि धोरोमनि बेबायदि लाइमोनफोरनि सावरायमेलफोराव बाहागो लानांगौ आरो बेयाव बाहागो लायोबा गमामायैनो जोङो स्पिरिचुवेल नलेजनि खोथा एसेबाबो मिन्थिगोन आरो बेबायदि थाङोब्ला जों इयुनाव जोंनि लाइमोनफोरखौ एसे मोजां खालामनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। दिनै नैबे भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय लाइमोन आरो माइनावनि जि सावरायमा जथुम बे जथुम्मायाव बाहागो लानानै खोब मोजां मोनदों। आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जि नुदों लाइमोन आरो माइनावफ्रा गोबां बाहागो लादों। आरो दिनैनि नैबे समाव बाहागो लानायजों जों बेखौ रोखायै नुनो मोनदों जे जोंनि माइनाव आरो लाइमोनफ्रा गावनि असे आंगोनि धोरोमखौ लानानै दावगालांनायाव बेसेबांखिनि जोङो दावगालांनांगौ दङ आरो बेयो जोंनि थाखाय बेसेबां आंगो आरो बे जोंनि सैथो धोरोमखौ लानानै जों सिबिनाय खुलुमनायनि गेजेरजों जोङो नुवाथारि बोराइ बाथौखौ
सिबिनो आरो खुलुमनो हानायनि गेजेरजों जोंनि न'खर आरो गथ'फ्राबो गावबा गावखौ दावगानायाव गोबांखिनि मोनसे बिहोमा मोननो हागोन, इसोरनि बोर बान्सा मोननो हागोन। दा बेजों लोगोसे नैबे समाव गाज्रि मोननैसो थासारिया नुजाबाय थायो, जायफोर थासारिफ्रा जोंनि गावनि आंगोनि असे बाथौ धोरोम, जाय धोरोमा जोंनि जोनोमजोंनो सिबिबोजाफाखानाय मिथिंगायारि धोरोम, बे धोरोमा थासेयावबो जों दा नैबे समाव नुदों जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बा जोंनि खायफा बिमाफ्रानो गावबा गावनि गथ'खौ लानानै मुर्ति खुलुमहैनाय बा गुबुनफोरनि धोरोमाव बारसोमलांनाय बेबायदि थासारिया सोलिबाय थादों। नाथाय बेयाव गुबैयै मोजाङै साननानै नायोबोला गाव गावबो बुजिनानै मोनगोन जे जोंहा गावनि असे थानायाव जों असे गावनि आंगोनि धोरोमखौ सिबियोब्ला खुलुमोब्ला जों गावनि बर' हारिखौबो फोथांनानै लाखिनो हागोन। बर' हारिनि जि राव थुनलाइ धोरोम आसार खान्थि हारिमु गासैबो बेयावनो बेरखाङो, जिहेथु जों बेखौ आबुङै रैखा खालामनो हागोन आरो जोंनि बर' हारिया अरायसम गेरेमसा मोनसे माहारि महरै बे बुहुमाव थांनानै थानो हागोन, आं बेखौ सानो आरो। बेनिखायनो जोंनि लाइमोन आरो इयुन जोलैफ्रा गावनि आंगोनि धोरोम बाथौ धोरोमखौ सिबिनांगौ, थानसालियाव फैनो नांगौ, धोरोमनि बाथ्रा मिन्थिनो बुजिनो नाजानो नांगौ। बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै साफ्रोमनिसिमबो खावलायहरनाय थाबाय।